हामबाय चौद्द ताखुते बुथुमो बिसेसकै मान्दाय एलाकानि जत ताखुनो गबंनारबो फाइनाय 14 तारिख अक्टोबर 2023 मेगा मास गेदारिं तिब्रामो थानि बिसिंकै खालायजाकनाय बुबाग्रा अबचतन साथायरिखौ बुबाग्रा फाइनाय अ मेगा मास गेदारिं अबो कायसा ऐतिहासिक मेगा मास गेदारिं नाय अबंखा जात फानाबागै दायथिनांनि बागै चिनि थिनांनो नासिकिनो आलादा रायजो ओनसोलाव गिरादार दिब्रालें अबनि बागैनो जों ऐतिहासिक मेगा मास गेदारिं खालायनानै थांनो दङ बुबाग्रानि बिसिंखै खालायो बुबाग्रा कक सापायनाय चिनो मेगा मास गेदारिं बुबाग्रानि बादेबो तेबो अरबो मेघालयनि मुख्यमंत्री कनराड सांगमा बबो फायो चिनि त्रिपुरा राज्योनि इतिहास एबा आलादा राज्यो नाय दंमानि गिरादार त्रिपुराले नाय दंमानि चिनि दाबि दावा जे चिनि अधिकार कमाय कमारावनो बबो अर शेयर खायफैनाय बबोनो सापर्ट खायकक सालायनाय जों अब मेगा मास गेदारिं हिंपानो हाबसालनि बर' रखनो सोंगासो जे फाइमाना फाइपानो गाना गिनिनि जे विधानसभा केंद्र दंमानि ताबुग्रामनि मान्दाय एखेबा सिमना टाकारजला मोहनपुर यांगो मजलिसपुर यांगो दंगो गुलागाती चौरिलाम देलियामुरा खय अमाहानि बरनो बिसिबां दंनाय तेबो बांकुगै थांनानै बागैनाय दिनै मान्दाय विधानसभा केंद्रनि गानाबा जतनो सातथारै नखलागि गबकनारबो जों नखलायनाय गाना गिनिनि बिसेसके बुरि रखनो बकबकनाय जिनि ट्रेडिशनल ड्रेस गानलायै जों आजराबो जों जत जागानो जों तामो जनसभा तामो थानसभा ताम बाजार सभा जों बुरि रख बेलायखाय नखलायो आजराबो आनि 14 तारिखो बुरि रख ट्रेडिशनल ड्रेस गाननाय नखलायो बुबाग्रानि जे रिमानि मास गेदेरिं जों आरो बुरि रखबो लाथेबाव थांलायो जों बुरि रख न गोबां खाय बांकुगै नखलाखै जावो जतनो नखलनि बुरि सिला जतनो चेराय अग्रा जतनो